पुलिस फोर्स फैयो बेवहाय दामब्राखौ नागिरफैयो बायदि बायदि खोथा बुंफैयो हाखौ हगारनांगौ पुलिसालाय सोर बड'लेण्ड मोननायनि उनाव जों रंजागोन बड'लेण्ड मोननायनि उनाव जों मोसागोन बड'लेण्ड मोननायनि उनाव जों गासैबो खामानिखौ मावगोन साननैनि सिगां डक्टर अनजालि मेम आरो लोगोसे जों आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय राङापारा हालामनिफ्राय सासे बर' बिमा एखे लोगोजों गारि गंनै बासबारि फटबजरा फाग्लि जरायाव थांदोंमोन प्रमद बर'नि आखायाव DC खौ SP DSP खौ प्रमद बर'आ गोसोबादि ट्रान्सफार खालामनो हायो नाथाय साननैनि सिगां डक्टर अनजालि मेमखौ आरो जोंखौ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे बर' बिमा राङापारानिफ्राय फैदोंमोन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां आसाम पुलिसनि बेबहार गिदिर गिदिर मानसिफ्रा बुंलांदों उदांस्रिखौ मागिनानै मोना उदांस्रिखौ सेख'नानै लानांगौ बावबाय जोंनि जारिमिनखौ बावबाय महाराजा बायदि जिउ खुंबाय नालाय गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि खोथाखौ बावजोबबाय हानि मोनथायनि थाखाय गावनि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय गावनि जा सिनायथि बे मोनथायनि थाखाय गासैबोनि उनावहाय दिनै एकर्ड मोनथाम जालांबाय बेनि उनाव दिनै जुदि आरो जौगाथायनि मुङाव बेबादि हाजार हाजार बिघा जुदि दिनै गुबुननो हगारनानै होयोब्ला फैनानै हा लाफैदों बिसोरो हा दखल खालामफैदों आरो बे हाया जोंनि आबै आबौनि बे हाया बे हायाव गिबियावनो जोंनि अधिकार बेनि बड'लेण्ड मोननायनि उनाव जों रंजागोन बड'लेण्ड मोननायनि उनाव जों मोसागोन बड'लेण्ड मोननायनि उनाव जों गासैबो खामानिखौ मावगोन दा नंखायनो रायजोफोर आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै रावनियावबो फैया जोङो सेख'नानै लानांगोन बे हाया जोंनि आबै आबौनि बे हाया बे हायाव गिबियावनो जोंनि अधिकार बेनि उनावसो आयाराम गयाराम सानफ्रोमबो पुलिस फोर्स फैयो बेवहाय दामब्राखौ नागिरफैयो बायदि बायदि खोथा बुंफैयो हाखौ हगारनांगौ पुलिसालाय सोर नै लोगोफोर पुलिसफोरा दिनैबो फैबावलायबाय आरोबाव दावराव दावसि खालामफैलायबाय लोगोफोर आदानि कम्पानिनि थाखाय हागोननि गोनांथि जानानै जोंनि ओरैजाय फाग्लिजरा पार्ट 2 गामियावहाय फैनानै हा लाफैदों बिसोरो हा दखल खालामफैदों आरो खिन्थु जोंनि आइ आफायाबोथ' एसेनो गोरलैयै मानिग्रा नङाना जोंबोथ' इमान स्ट्रङैनो दं जोंनि बर' बिमा बिफाफ्राबो बाट जोंनि बिमा बिफाफोरा एसेबां माने खस्थ' खालामनानै गावसिनि बिखानि थैखौ दै खालामनानै एथ' मोजां बागान बारि खालामबोबाय देनां फिसा फिसौ जालांथों होननानै बाट बे हाफोरखौ बागान बारिफोरखौ दा आदानि कम्पानियाव हगारनांगौबा मा जागोन लोगोफोर बेसेबां माने गिथाव बाथ्रा गिथाव होननानै बेनिखायनो बुंदों जे दिनै बिखासे बिखानाय नङा थार बाथ्राखौ बुं दा डेभेलपमेन्टनि नामाव जोंनि मानसिनि हा सिख'नायखौथ' जोङो मानिनानै लानो हाया बेवहाय जोङो बिथांमोनखौ खबर लाफैदों जों बिथांमोनजों दङ दुखुनि समाव जोंनि आइ आफा रायजो राजाजों जों गसंदों जों सोंदों माबायदि जां आरो खोनाफैदों जे सानफ्रोमबो पुलिस फोर्स फैयो बेवहाय दामब्राखौ नागिरफैयो बायदि बायदि खोथा बुंफैयो हाखौ हगारनांगौ पुलिसालाय सोर पुलिस प्रशासनालाय सोर सासे पुलिस पार्सनेला सोर सासे असिया सोर फैनानै जे नोंसोर हा हगारनानै बुंनो बिसोरहाथ' बेखिनि राइट थाया बिसोर 1956 প্ৰথম ভাৰত স্বাধীন হোৱাৰ পিছৰ প্ৰথম ইলেকশ্যন তাতে তেওঁলোকে ভাগ লৈছে সেই মানুহখিনি যদি ঘৰ এৰিবলগীয়া হয় গাঁও এৰিবলগীয়া হয় নিজৰ মাটি বাৰী খেতি বাৰী চব এৰিবলগীয়া হয় তেওঁলোক দুখ নাপায় কোনে পাব जायफ्रा दिनै गावनि रायजोखौ एबा गावनि ओनसोलखौ खुंगासिनो दङ जायफ्रा दिनै खुंथायाव दङ दिनै बिसोरनो सोरखौबा गोजोन होनो थाखाय सुक्ति खालाम जोंनि हाखौनो जुदि हरफिनबाय थानो नागिरोब्ला आरोबाव बैबायदि जोङो आन्दोलन खालामफिननांगोन नामा मोनसे समाव हाथियार लानानै बिएलटि ओंखारबाय एनडिएफबि ओंखारबाय जुजियै दिनै बर'फ्रा एसे माबा मोनसे मोननायखौबो आरो जुदि लांफिनोब्ला आरोबाव बे आन्दोलनानो फैफिनगोन आरोबाव सोरबाया जोंनि बर' फिसाफोरा हाथियार लानानै हाग्रायाव खारफिनगोन जों बेखौ लुबैबावो नामा रावबो लुबैलिया भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय स्पष्ट भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय प्रमद बर'नि बुंनाय डक्टर अनजालि मेमनि बुंनाय आरो सासे बर' बिमा राङापारा हालामनिफ्राय गोख्रों गावनि आगोमा समखौ गावनि बेसेन गोसा समखौ राङापारा हालामनिफ्राय थांनानै बासबारि फाग्लि जरायाव रायजो राजाफोरनि गेजेराव गोख्रों बिबुंथि होनायखौ खोनाखाबाय साननैसो सिगां डक्टर अनजालि मेमजों आरो गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबि
आरो राङापारा हालामनिफ्राय सासे बर' बिमा जों एखे लोगो बासबारि फाग्लि जरायाव हरसान आसाम पुलिसा थांनानै आसाम पुलिसा बे 2 नं फाग्लि जरायाव थांनानै हरनि 12टा 1टा 2टायाव थांनानै गावबुरा सेक्रेटारि आरो गामिनि रायजो राजाखौ डिस्टार्ब होयो फोजा होयो होननानै बेबायदि खोनानानै डक्टर अनजालि मेम आरो गुवाहाटीयाव थानाय XNFB आरो राङापारा हालामनिफ्राय सासे बर' बिमा आरो सिला सार आरो इउटुबार अफ्रि आरो ससियेल मिडियानि माखासे बयबो बे जायगासिम थांदोंमोन खोनानानै नाथाय खोनानाय बाथ्राया सैथोमार जेब्ला जों बासबारि टाउनाव मोनहैयो बे बासबारि टाउननि खाथियाव सासे डक्टर अनजालि मेमखौ सिनायनाय आरो सिला सारखौ सिनायनाय न'खरा साहा लोंनो लाखिनायाव जेब्ला बे न'खरनि लांगोनायाव गारिखौ जों गंनै लाखिनानै दोनो आरो बे न'आव साहा लोंबाय थानाय समावनो सोरबा दिल्ली सरकारनि गुवाहाटी सरकारनि आरो प्रमद बर'नि UPLनि जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय मेगन गोसा सोरबा आसाम पुलिसनो खबर हरो साहा लोंखाङैनि सिगांनो आसाम पुलिसनि गारिया गंसे फैनानै बे न'खरनि लांगोनायाव लाखिफैयो बे न'खराव मानो गारि गंनै फैदों आरो मानो ज' बे न'खराव दं बेबायदि सोंफैयो बे सोंनाय आरो फिननाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथावना आरो गिथावना जों जेब्ला जोनोमनि उनाव खोनादोंमोन दिल्ली सरकारनि गुवाहाटी सरकारनि आसाम पुलिसनि बर'फोरखौ सोबख'नाय ट्राइबेलफोरखौ सोबख'नाय बर' न'खराव ज' थायोबा ज' गारि गुरा गाखोयोबा ज' बर'फ्रा रंजायोबा बर'फोरखौ बेबायदि रंजानाय आरो ज' रायजो जालायनाय बेखौ दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार आरो आसाम पुलिसफ्रा नायनो हाया जोंखौ नायनो हायै हारिफ्रा नायनो हाया बेबायदिखौ जों खोनाबोदोंमोन नाथाय दाखालि साननैसो सिगां प्रमाण बर' न'खराव गारि गंनै थांनायखौनो जुदि आसाम पुलिसा दाय जायोबा जोंनि गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा दाय जायोबा अब्ला बर'फोरनि सान्थि सक्तिया बबेयाव सान्थि सक्तिनि मिनिङा अबेयाव थाखो नाथाय बे गारि गंनै थांनायनि उद्देश्यआ पार्टिनि जानानै नङा आदानि कम्पानिया 2 नं फाग्लिजरा गामिनि हाखौ बा आसाम पुलिसा बा दिल्ली सरकारा बा गुवाहाटी सरकारा बा प्रमद बर'आ बा जोंनि गोहो खुंथायाव थानाय सरकारा बे फाग्लिजरा गामिनि हाखौ लानो नागिरदों जबरदस्ति बेखौ खोनानानैसो थांदोंमोन मानो होनोबा गावनि जाथि खुरमाबो थानो हागौ आरो मानो होनोबा सिला सारा बे जायगायाव थानानै फैनाय आरो अफ्रियाबो बे जायगायावनो थानानै फैनाय आरो आंनि अनसुलि बिमाया बे बासबारि औवाबारि गामियावनो जोनोम मोननाय आंनि जोनोमगिरि बिमाया बे बासबारि औवाबारि गामियावनो जोनोम मोननाय आंनि बिमाया आरो आंनि लोगोफ्रा बे जायगायाव थानानै फैनाय आरो सासे राङापारा हालामनिफ्राय बर' बिमाया थांदों गावनि खुरमा गावनि फरायनाय लोगो आरो बै समाव आन्दालन खालायनाय लोगोफोरबो थानो हागौ आरो डक्टर अनजालि मेमनि लोगोफोरबो थानो हागौ जाथि खुरमाबो थानो हागौ आरो गावजों एखे लोगो फरायनाय आरो आन्दालनाव एखे लोगो ओंखारनाय थानो हागौ जेयानो जाया मानो गावनिनो बर' गामिया आरो गावनिनो बिदा फंबाय बिमा बिफाया जुदि बा आदानि कम्पानिया आसाम पुलिसा दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा आरो जोंनि गोहो खुंथायाव थानाय सरकारा लानो नागिरदों बर' गामिखौ होननानै बुंबा नोंबो खोनानानै थानो हानाय नङा थांखागोन बे जायगायाव खबर लानो थाखाय नाथाय बे आसाम पुलिसनि आरो प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानाय दिल्ली सरकारनि गुवाहाटी सरकारनि आदानि कम्पानिनि बे बेबहार खालायनाया नंमारगौ रायजो राजाफोरनि बुंनाय जोंनि खोनानाय खोथाया सैथोमार जों गारि गंनै थांनायखौनो बेबायदि बेबहार खालायदोंबा अब्ला जों बुजिबाय दे जोंनि बर' हारिखौ दिनैबो बेबायदि अन्नाय बेबहारा दङ नङा होमबा आं मानो थांदों आरो सिला सारा मानो थांदों डक्टर अनजालि मेमा मानो थांदों आरो XNFBफ्रा मानो थांदों अफ्रि दैमारिया मानो थांदों आरो राङापारा हालामनिफ्राय मानो थांदों बे थांनायनि उद्देश्यआ गोदान राजनितिक हान्जानि जानानै थाङाखै रावबो थाङाखै नाथाय डक्टर अनजालि मेमखौ गिनानै सिला सारखौ गिनानै आरो इउटुबार अफ्रिखौ गिनानै बा आंखौ गिनानै XNFBफोरखौ गिनानै राङापारा हालामनिफ्राय सासे बर' बिमाखौ गिनानै मेगन गोसा प्रमद बर'नि बा जोंनि गोहो खुंथायाव थानाय बा सान्थि सक्तिनि मिनिङा मा जाखो माखौ लानानै गिखो जों गिदोंसो होननानै बुंनांगोन डक्टर अनजालि मेमखौ गिदों आरो बे गोदान राजनितिक हान्जाखौ गिदों जों बेखौसो बुंनांगोन मानो होनोबा जोङो स्पष्ट जों बुजिबाय गिमारदों डक्टर अनजालि मेमखौ नाथाय गिनायनि मिनिङा
गिनायनि बाथ्राया माखौ गिदों साननैसो सिगां डक्टर हेमन्त सारा बुंदों वाट्सएपआव आं सम सम डक्टर अनजालि मेमजों मोजां गाज्रि सावरायो डक्टर अनजालि मेमजों सावरायनाय बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंनायनि बाथ्राखौ लानानै सोरबा UPPLआ बा प्रमद बर'नि आगदा आखि बा गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर'नि बेखौ लानानै गिदों जोंखौ नागारनानै BPF आरो UPPLखौ नागारनानै गोदान हान्जाजों हेमन्त बिश्व शर्मा सारा सापर्ट होगोन नामा BJPआ गोदान हान्जाखौ सापर्ट होगोन नामा मरेल सापर्ट होगोन नामा गोदान हान्जाखौ बेखौ लानानै प्रमद बर'आ बेबायदि माखासे पलिसि खालायदों बे बासबारि जायगानि रायजो राजाफ्रा बे गोदान हान्जायाव बाहागो लागोन नामा नाथाय फंसेबो डक्टर अनजालि मेमा बा सिला सारा बा इउटुबार उफ्लिया बा आं बा जोंनि XNDB बा सासे बर' बिमाया राङापारानिफ्राय थांनानै बे गोदान हान्जानो भट हो बा देरहाहो जोंखौ सापर्ट हो होननानै बुङाखै बे जायगायाव राजनितिक हान्जानिनो जानानै थांखायाखै डक्टर अनजालि मेमा मानो होनोबा गावनि गोहो खुंथायाव थानाय सरकार थासेयाव मानो बिदि जादों आरो गिबि भारत स्वाधीन जानायनि उनाव फार्स्ट भट होनो मोननाय बे बासबारि फाग्लिजरा गामिनि रायजो राजाफ्रा भट होनो मोननाय फार्स्ट भारत स्वाधीन जानायनि उनाव बे गामियावनो बेबायदि जादोंबा आरो उननि समाव गुबुन गुबुन बर' गामिफ्राव बेबायदि आरो जानो हागौ आरो भबिष्यताव बेबायदि नासयनाय सोबख'नाय बै समनि जारिमिन आरो सोबख'जानाय जाथायफ्रा दिनैबो मानो फिनै जादों बेखौ लानानैसो डक्टर अनजालि मेमनि थांनायनि उद्देश्यआ आरो गुवाहाटीनिफ्राय थांनाय XNDBफोरनि उद्देश्य राङापारा हालामनिफ्राय सासे बर' बिमानि थांनायनि उद्देश्य सिला सारनि थांनायनि उद्देश्यआ बिसो